खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंजोबनांगौनि थाखाय गोख्रोङै 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थांखिखौ नोजोर बोनानै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै मैया मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे गोनां दाबिफोरखौ लानानै गोख्रों 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। जाय दाबिफोरा जादों फारियै सेथियाव दङ बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय, संबिजिर 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय। थामथियाव दङ BKWCआव गामि सोनाय आरो थाबैनो बिसायख'थि खुंफुंनाय। कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनो ST हिलनि मोनथायखौ होनाय, बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, FRA 2006 आयेनखौ आबुङै बाहायनाय आरो मावफुंनाय आरो हाग्रा ओनसोलाव थानाय हारिफोरनो आयेननि मोनथायफोरखौ रैखाथि होनाय। स्निआव दङ आसाम सरकारा सिड्युल ट्राइब फरायसाफोरनि बृत्तिखौ थाबैनो राननानै होनाय। मैया धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ मोजाङै मावफुङो। हाबाफारियाव बाहागो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिर'निय सरगियारि, गाहाय नेहाथारि अजय काख्लारिजों लोगोसे बोसोनगिरि लकेन बसुमतारी, सुजित नार्जारी, धेमाजि जिल्ला बारग' NDBनि आफादगिरि प्रफुल्ल बर'जों लोगोसे मोन 6टा दख'रानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो मावथिफ्रा बाहागो लानानै गोख्रों धरना हाबाफारिखौ जाफुंहोयो। मैया BTC सेक्रेटारियेटआव BTCनि मावफुं आफाद थामहिनबा EC मिटिं जायो। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिनि मासिगिरि दैदेननायाव खुंफुंजानाय ECनि जथुम्मायाव गासै बड'लेण्ड ओनसोलारियाव खुंथाय आरो जौगाखांनाय लोगोसे सुबुं अनसायजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ नायफामनाय जायो। मेलनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि मावफुं आफादा खुंथायारि गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनाय, गुबुन गुबुन बिफानफोरखौ मोजाङै मावफुंनायखौ थि खालामनाय आरो BTCआव जौगाखां मावथांखिफोरखौ मावफुंनायाव गोख्रैथि लाबोनायनि थांखिजों गोबां गोनां थिरांथा आरो खान्थि लानाय जादों। बिथाङा बुंबावोदि बे थिरांथाफोरा खुंथायाव जौगागोन, खुंथायारि आखा-फाखाखौ बांहोगोन आरो ओनसोलनि सुबुं सिबिथायखौ मोजाङै होगोन। बे जथुम्मायाव BTCनि मावफुं सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। इयुनाव बर' बिजोंनि थाखाय खैफोद गोनांखौ बिथा खालामनानै एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गोनांथार पस्ट खालामदों, जेराव बिथाङा मैया पस्ट होदों दि थांनाय 10 जुन 2026 अक्ट'आव आसामनि गुदि फरायसालि बिथोनगिरिनिफ्राय आसामनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय गासै गं 3519 गुदि फरायसालि, जेराव 30नि खमसिन फरायसाफोर दं, बेखौ एमालगेमेसन एबा मार्जार खालामनो BTC, कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लानि बिथोनगिरिनिसिम दैथायहरो। BTCनि बाक्सा जिल्लायाव गं 678, चिरां जिल्लायाव गं 393, क'क्राझार जिल्लायाव 606, उदालगुरि जिल्लायाव 547, गासै बिटिआरआव गं 2224 बर' आरो असमिया बिजोंनि फरायसालिफ्रा एमालगेमेसन आरो मार्जारनि गेजेरजों खमायलांनायनि लामायाव। बिनि गेजेरजों फरायसालिनि अनजिमाया खमायगोन, फोरोंगिरिनि अनजिमाया खमायगोन। इयुनाव फोरोंगिरिनि मासिया खमायोब्ला साख्रिनि अनजिमाया खमायगोन, बर' बिजोंनि थाखाय खैफोद फैगोन आरो बर' रावनि थासारियाबो साननो गोनां जागोन। बे एखे बिथोना 2021 मायथाइयावबो ओंखारदोंमोन, नाथाय एबसु आरो बर' थुनलाइ आफाद, बै समनि बिटिआर सोरखार, जथायै गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनखौ नारसिननायनि गेजेरजों आसाम नाङैनो बर' बिजों फरायसालिखौ रेहाय होदोंमोन। फारसेथिं कार्बि आंलं जिल्लायाबो बर' बिजोङा गोब्राब थासारियाव दं आरो बे बिथोनजों जेंनायाव गोग्लैनाया रोखा। आथिखालाव BTCनि खुंथाया बेनि सायाव मा थांखि लायो, बेनि सायाव BTCनि चिफ बिथांखौ जेबो खुगा बेखेवनाय नुवाखै। हयथ' बिथाङा मिथिया जानांगौ एबा बेखौ लानानै केरकेरायाखै। बिथांनि सोरखारनि सोलोंथाइ EM MLA बिथांमोना आसाम एसेम्ब्लियाव बुंनाय नुनो मोन्दों।
समासो बुंसिगोन बेनि उन जाहोना मा जाहैगोन बेबायदि पस्ट खालामदों एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। क'क्राझार जनता पार्टी एबा CJPआ समबारखालि एबा मैया बुङोदि सोमावसारगिरि आरो आफादफोरनि हेंथायै दाय गोनां केसफोरखौ बोखारनायनि सायाव सोरखारनि खोथा होनाय लिरनाय गोरोबथाखौ नेगासिनो दं। जुदि मंगलबारसिम एबा दिनैसिम खोथा मोनाब्ला सोमावसारनायखौ जागायफिननो गोनां जागोन होनना हुमखि होयो। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों CJPनि हादोरारि बुंथिगिरि आशुतोष रांका बिथाङा बुङोदि जन्तर मन्तराव 36 साननि धरना होनायखौ फोजोबनायनि सिगां सोरखारजों थामथि खोलोबनि सावरायनायाव बे आयदानि सायाव सावरायनाय जादोंमोन। थामथि राउन्डनि सावरायनायाव जों गनायदोंमोन दि हादोरनाङैनो सोमावसारगिरि आरो आयजकफोरनि हेंथायै होनाय गासैबो FIR-फोरखौ बोखारनाय जागोन आरो इयुनाव रावबो बानजायगिरि आरो सोमावसारगिरिफोरनि हेंथायै जेबो गोदान FIR थिसननाय जानाय नङा होनना रांका बिथाङा बुङो। थुनलाइयारि हाबायाव 16 बोसोर बैसोनि आनिसा ब्रह्मनि आगान। 16 बोसोरनिल' बैसोनि चिरां जिल्लानि बङाइगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसुलि आनिसा ब्रह्मआ वेट फर मी आन्डार द ओक ट्री मुंनि पिटिका सल'सा लिरनानै फोसावना थुनलाइयारि हाबायाव गावनि आगानखौ जागायो। 3-4 दानफोरनि गेजेराव लिरजानाय बिजाबा लरेन्स आरो आमेलिनि गोसो दुंखांहोनाय सल' खिन्थायो, जेराव बिसोरनि आखुजों अननाय, बराद आरो सरासनस्रा बुब्लिफोरनि सालगारिफोरा बेरखाङो। पटिनि गेजेरजों फोसावजानाय बे बिजाबखौ दा एमाजन आरो फ्लिपकार्टआव मोननो हायो। गावनि दावबायनायखौ रानलायनानै आनिसाया लाइमोन गोसो गोनां लिरगिरिफोरखौ गावनियावनो फोथायनाय लाखिनो, दिदोमै थानो आरो आबुंथिनि उनसंनायखौ माब्लाबाबो गावसोरनि सिमांफोरखौ उनसंनायनिफ्राय होबथानो नाङा होनना थुलुंगा होयो। बे मख'जाथाव जाफुंसारनायनि थाखाय आरो बिथांनि गिबि थुनलाइयारि दावबायनायनि थाखाय आनिसा ब्रह्मखौ आंनि बे लेटेस्ट बोदो क्रिएटर चेनेलनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। BTC सेक्रेटारियेटआव मावख'आरि हाबाफारिफोरखौ खौरां बुथुमग्रा खौरांगिरिफ्रा गोबां समावनो हाबग्रा लामाफोराव जिरायनो गोनां जायो, मानोना बेयाव नांगौ रोखोमनि मेडियानि वेटिं एरिया गैया आरो थोजासे जिरायनो जायगाबो गैया। मेडियानि सुबुंफ्रा सोरखारि हाबाफारिफोर आरो रायजोआरि हाबाफारिफोरखौ खौरां लानायाव गोबाव सम हगारो, थेवबो बिसोरहा नांगौ जानाय जिरायनाय, रैखाथियै लोंनाय दै एबा मोनसे थि नेग्रा जायगा बायदि गुदि मुवाफोर गैया। बेफोर गुदि सुबिदाफोरखौ होनाया मोनसे गेदेर जेंना नङा, बेयो मोनसे गोनांथि। खौरांगिरिफ्रा मोनसे मोजां आरो जिउ राहायारि खामानि थिलिखौ मोननांगौ जाहाथे बिसोर गावनि खामानिखौ मोजाङै मावनो हायो। मिजिंथियोदि बिबानगिरिफ्रा नोजोर होगोन आरो BTC सेक्रेटारियेटआव खौरां बिजोंनि मावथिफोरनि थाखाय गुदि दाथायफोरखौ थाबैनो मावफुंनानै होगोन आरो थोजासे जिरायनो थाखाय सुबिदा खालामनानै होगोन। सुआ BTCजों लोगोसे BTC बाहेरनि गोबां दाब दाब जायगाफोराव BTR एकर्डखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला मावख'नि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। जों मिथिगौ, थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'फोरनि थामथि BTR गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसे बर' सुबुं आफाद, NDB आरो लोगोसे आसाम आरो भारत सोरखार जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय दफानि गेजेरजों गोबांथार दफाफोरा दासिमबो आद्रा जानानै थानायनि थाखाय फिन आद्रा जानायखौ मावफुंजोबनांगौनि दाबिजों एबा मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ गोजोनै 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। बेबादिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बेबादिनो गोबांथार जिल्ला मावख'नि मोखाङाव धरना हाबाफारि लादों। बेबादिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिकियाजुलि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि लांगोनायाव 27 जानुवारि 2020आव जानाय BTR गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबि दैखांनानै 2 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मदद आरो थुलुंगानाय होफैनो हादोंमोन मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म बिथाङा आरो मिरु एबसुनि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारी बिथांमोना। हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' गामिफोरनि रायजो राजा बिथांमोना दखरा आफादफोरा हांख्रायहरनाय बादियै दखरा आफादजों लोगोसे बाहागो लानानै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ
जाफुंसार खालामो। बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङैनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुङै मावफुंनांगौनि दाबिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय बादिनो मिरुनि बिथोन बादियै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव धरना हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुङो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारि आफादफोरनि दैदेनगिरि, सानसुमै आरो मावथि बिथांमोना मैखोम बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखायै फोसावनाय, समाजारि बिजोङाव बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै ब्लेम खालामनाय बायदि बायदि नंखाय सावगारि भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोबाय थादों। माब्लाबा BTCनि बारग'सि प्रमद बर', माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ AI जों भिडिअ खालामनानै समाजारि बिजोङाव गोसारहोनाय नुनो मोनो। बेबादिनो बे खेबाव फिन आरोबाव प्रमद बर'खौ आरो MLA बिस्वजित दैमारिनि गेजेराव नारा-नाथा बुलायनाय जुजिलायनाय AI जों खालामनाय मोनसे सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों एबा भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। नाथाय बेबादि गोसारनाया सैथो नङा, जेराव आसामनि मन्त्रि बिस्वजित दैमारि आरो रायजोसभानि MP प्रमद बर' बिथांखौ लानानै नंखाय सावगारि भिडिअ फोसावनानै गाव गावनि आखुखौ रायजो राजाफोरनो मा महराव दिन्थिनो सानखो? बेल' नङा, गोबां समफोरावनो सोरखौबा नंखायै बानसावनाय, समाजारि बिजोङाव ब्लेम खालामनाय सावगारिफोरखौ फेसबुक, इउटुब बायदि बायदि ससियेल मिडिया एकाउन्टफोराव होनानै लागासिनो दं। बेल' नङा, बेनि अनगायै गोबां सुबुंफोरा गाज्रि भिडिअ मोनोब्ला समाजारि बिजोङाव गोसारहोनाय, गोबां खेब पस्ट खालामनाय बेफोरबायदि जाथाया जाबोबाय थादों। बेबादिनो थांनाय बावैसो सान सिगांनिफ्राय गोबां समाजारि बिजोङाव नायथावै भिडिअ शेयार खालामनाय, पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों। आथिखालाव नखरजों जयैनो नायनो हायि उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों, जेराव गोबां सुबुंफोरानो गाज्रि भिडिअ मोनोब्ला शेयार खालामो, पस्ट खालामो। बेबादि पस्टखौ फेसबुक एबा एनि ससियेल मिडियाखौ नायब्लानो नुनो मोनो, जेराव मोनसे समाव नखरै जयैनो बिमा-बिफा, बिदा-बिनानाव नायनो हायोमोन। नाथाय आथिखालाव बेफोरनि गोजानाव जानगाराव थानानै हारसिङै नायनो गोनां जानानै फैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां,
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।